ধ্বংস হল এই মাটির দাম 20 লাখ টাকা না পায় এতিয়া এই মাটি গোটেইখিনি ধ্বংস হৈ গেল ইয়াতে আমার ঘর আছে এই মানুষটো 20 লাখ 25 লাখ টাকা हेलो लोगोफोर माब्रै दंलायो मानो होनना बुंब्ला आंना मोजां नङा खबरा आंना मबाइला सिस्टेम आपडेट बिदोंमोन ओमफ्राय मैया आङो सिस्टेम आपडेट होबाय ओमफ्राय दा सिस्टेम आपडेट होनाय लोगो लोगो दा आंना मबाइलानो अन जाला आरोखि अन जालाय गोमोरफिनलाय आरोखि ओमफ्राय दा आङो मेकानिक्सनो होबाय दा जानाय जायो मबाइलनि खोथासै आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो दायो दंफैयो जाहैबाय नांदरबारियाव आरो जेखौ बुङो थिनालि दा आङो ब्रादार B12 नि न'आव थांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि उनाव नुदोंना नै बिथाङा दाख्लैनि समावहाय एसे कारेन्टनि सोमोन्दै बेले बेजे जादोंमोन बे दंफांफोरखौ दानफायनाय नुदों नै नोंथांमोना दा एक्चुअलि बिथाङा फैसाफोरखौ मोनबायबो जानांगौ आरोखि दा आङो एसे खबर लालांनि दा नायदोनै लोगोफोर कारेन्टआ बेनो खोनानो मोन्दों बियो 8 लाख पावार दङनो आरोना 8 लाख पावार 11,000 भल्टेजआवनो मा जायो आरो बेथ' 8 लाख पावार आरोना दा बहुत ओरैबायदि डेन्जार आरो बे कारेन्टआ ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे दंफां लाइफांफ्रा गासैबो बिसिनिमोन आरोना दानफायनांबाय बे कारेन्टनि थाखायनो एक्चुअलि दा बिथांमोना मा रोखोम फैसाफ्रा मोनदोंना मोनाखै आङो न'खरनि मानसिजोंनो सोंनोसै आरोना दा हाबलांनोसै आङो नै आसोला बेयावनो जिरायनानै दङ एक्चुअलि आं मानसिखौबो लोगो मोनखाबायानो ओमफ्राय ब्रादार खबर सबर मारै मोजां ओमफ्राय दा ब्रादार माने दे जिथुनाखि कारेन्टनि समस्या जादोंमोन दा बियो सलुसन जाबायना जायाखै ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांखौ दे आं नुबाय थादों माखासे दंफां लाइफां दाननो फैनायाव गोबांथार नोंथाङा अबजेक्सन खालामदोंमोन दानफाय होआखैमोन मा हिसाबै दानफाय होआखै दासिमावथ' जेबो सलुसनखौ मोनाखै आङो फार्स्टनिफ्रायसो खोन्थानो सानबाय आरो आच्छा जिथुनाखि जोंना दंफां लाइफां दङ बेसेबां दंफां लाइफां दङ माने गावसिनि गाइडलाइन मथे आरोखि गावसिनि गाइडलाइनआथ' 19.5 मिटार नालाय ओमफ्राय गावसोरो 19.5 मिटारखौ दंफांखौ दाननो नागिरो आरोना ओमफ्राय 19.5 मिटारखौ जुदि दानोब्ला जोंनि न'आ बालांजोबो ओमफ्रायो न'नि गाइडलाइन गैया जाहैदों आच्छा दंफां लाइफांनि गाइडलाइन दङ न'निया गाइडलाइन गैया जेनेबा दंफां लाइफांखौ 19.5 मिटारसिम दाननानै न'नि नाम गैयाब्ला होमब्ला जों माबोरै दंफां लाइफांखौ दानहोनो नै बिदि प्रब्लेमा जोंनियाव गोलैबाय थादों सिखांबाय थादों आरो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो डिसिनावबो थांदोंमोन दाख्लैनि प्रब्लेम बियो पुलिस लानानै दंफां दानफैनाय ओमफ्राय डिसिनाव थांदोंमोन एप्लिकेसन गारदोंमोन ओमफ्राय एप्लिकेसन गारनायाबो जेबो खामानियाव फैयाखै आरो फाइल नाम्बारबो मोनबोआखै दासिमाव सिरि ओमफ्राय गोबां मानसियानो सोंनो हागौ सिगाङावनो मानि थाखाय बिनानै लानो हायाखै होननानैहाय बियो मोनसे खारन दङ दंफां लाइफांनिखौहाय बिथांमोना फैसाखौहाय होलांखाबाय होलांनानैहाय जोंहा जितुनाखि जोंहा सन्तुष्ट जायाखिसै गोसोआ बेनि थाखायनो बाबाया जोंना फादारा रिटार्न हरफिनदों आरो फैसाखौहाय मानि थाखाय होनोब्ला जोंहा न'नि फैसाखौ नांगौ दंफां लाइफांनिखौ मोनबाय दा ओमफ्राय मोननायनि उनाव माने न'नि नांगौमोन आरो ओमफ्राय न'निखौ बिसिना गाइडलाइन गैया होनना बुंबायना नै बेयावसो दावराव जादों आरो न'नि गाइडलाइन गैया मानि थाखाय गैया न'नि दंफां लाइफां गाइडलाइन मोनबाय 19.5 मिटारसिम न'निया मानो गैया नै बिदियाव दावराव जादों आरो दा न' खाथलायनायनि फैसाखौ मोना 19.5 मिटारसिम न' बारलांजासिम दंफांखौ दानगोन ओमफ्राय न'खौ दाना आरोखि दा मानि थाखाय दाना नैबेसो प्रब्लेम न'खौहाय दा जोंथ' थानो हाया दंफां लाइफां थानो हायाब्लाथ' मानसि थानो हानाय नङा 19.5 मिटारसिम दंफां थानो हायोब्ला होमब्ला जों मानसिया थानो हागोन बेयाव नैबे प्रब्लेमा जोंनि जिबनावहाय फैबाय थादों आरो जों आच्छा एसे खिथाहैनो हागोन नामा थांनायाथ' थांबाय गोगोम गोजाननिनो ओमफ्राय नैबे न'फोरखौ बोखारनांगौनि थाखाय माबा मोनाखै ना आच्छा गाइडलाइन गैया आरोखि आच्छा गावसिनि गाइडलाइन मथेब्ला बैनिफ्राय लाना ओरै कमप्लेट फैनानै नैबे औवासिम आच्छा ओमफ्राय बे औवासिम दानगोन बिनिफ्राय बै गयसिम आच्छा होननायसिम बिसिम दानोब्ला होमब्ला जोंनि न'आ थाबोखाबाय दा होमब्ला न'आ गाइडलाइन ओमफ्राय दा जेनेबा सरकारि न'फोरबो मोनाखै नामा जेनेबा सरकारि न'आ जोंना सफैबाय ओमफ्राय दा बबाव लुनो जानानै दङ ओरैबायदि ना दस्रायाव थांथाव जायो दस्रायाव थांबाबोथ' जों बिनि फैसाखौ मोननाय नङा उनाव बायसान्स खारनांगौब्ला दिखुफिनांगौ जागोन बायसान्स जेनेबा आं लुबायानो ओमफ्राय बायसान्स दिखुफिनांगौब्ला बेखौबो सानलायलांदों दा बबाव लुनो जादों आरो सरकारि न'खौबो बिदि जाबाय आरो ओमफ्राय दा नायदोनै लोगोफोर नै कारेन्टआ बेनो आरोना ओमफ्राय खोनानो मोन्दों नैबे दंखलावहाय माने दैखौ लायनो हाया आरोखि सेन्देल गानना माथिं थाङोब्ला फुरा कारेन्ट हगारोब्ला माने सर्ट जायो जाहैदों दा मा रोखोम सर्ट जायो बेयाव जेनेबा सेन्देलफोर गानालासिनो फैयोना जोंनाथ' हिनजावफ्रा मालाबा बाजै मोना न'खरनि मानसिया जेनेबा
सिनेल गानालासिनो फैयोब्ला माने सर्ट जायो आरोखि गोजौनिजों कारेन्टआ हगारब्ला दाथ' हगाराखै जेब्ला हगारो होनब्ला मिथिगोन आरो नोंथांमोनाबो थानानै नायब्ला मोनथिगोन आरो बिदि थानानै माने टेस्टिं नायोब्ला आरोखि ना दा नैबेयावहाय मोनसे खालामनांबावबाय ने दंखला औ ओमफ्राय दा दंखला मथा मथि बेयावहाय दंखल सिनो हायैनिनो बैयाव खालामनांबाय जाहैबाय ओमफ्राय दा जेनेबा नोङो सरखारनिसिम मा रिकुवेस्ट खालामहरनो गोसो जेनेबा सरखारनाव थांनो ना रायजोनाव थांनोसो जाबाय ना डिसिनाव थांनो आं माने सलुसनखौनो मोनखाला जेरावबो माबानाव कर्ट केस गेलेहांबाय सिगाङावबो कर्टआव केस गेलेबाय देरहागोन दासिम गैया बै समाव कर'ना भाइरासनि मानिबा दावराव जालांबाय गैया दासिम माने केसानो गेलेनानै गेलेथाजोबनाय बायदिसो जाखाबाय आरोखि दा सोरनाव रिकुवेस्ट खालामनो रावनावबो रिकुवेस्ट खालामनांगौ गोनांथि गैला दा आं सिरि थाथ'नोसै आरो दाख्लैथ' दंफां दानबाय जेब्लासिम बे दंफाङा देरा होमब्लासिम बिसोरो फैथ'नाय नंला जेब्ला दंफाङा देरबाय होमब्ला बिसोर फैफिनगोन नैबावसो मोननायसै आं बिसोरखौ आंनिफ्राय बुंनांगौआ बेनो आरो एसे माबा जाबाय आंना बुंनाया बारा जाबाय